Sudem Sona ओरै फै ओरै गासिबो एसे इन्टारभिउ लानांगोन ना बाथ्रा बुंनोबो सोलोंनांगोन नङा होमबा आচ্ছা Sudem Sona रामचारि नोंथांमोना बयबो नुदों बिथांनि एलबाम मोसानायफोरखौ इउटिउबाव गुबुन-गुबुनाव नुदों फांसनफोराव मोसाबाय थायो बिथाङा मोनसे मोसानायनि गेजेरजों बिराद फेमास जादों बर' समाजनि गेजेराव बे मोसानायनि नामा मामोनलाय मा मोसानायमोन बियो बे मेथाइनि नामा मेगन बेखेवाब्लाबोमोन बेनि एक्टरनि मुङा बिबेक गयारिमोन बियो बिबेक गयारिया आंनिनो बिबथै जायो औ ओमफ्राय आं आबौनि नामखौ बावबाय नाथाय बिथांनि बिमानि नामखौ आं गोसोआव दं बे आबैनि मुङानो जाबाय बिलाइस्रि गयारि आচ্ছা Sudem Sona नोंथाङा मोसानायजों लोगोसे मा खालामो दा मा खालामबाय दं फरायनाया बेसेमोन आंना फरायनाया दा एसे दोनथ'दों आं ग्रेजुवेट जाबाय थांनाय इयारावसो इंलिश अनार्स लानानै आं ग्रेजुवेसन खालामबाय इंलिश अनार्स लानानै ग्रेजुवेट जाबाय आं थांनाय बोसोरावहाय ओमफ्राय दा कचिं लानानै दंथ'यो मोसानायजों लोगोसे दाथ' स्टुडेन्ट होनजायो स्टुडेन्टआनो जा कुइसन खालामबाय दंना सारा आंखौ औ आंनाथ' हबिया होननो थांबाथाय डान्सआनो डान्स एक्टिं बेनो औ आं 2023 आवहाय फार्स्ट गिबि खेब फिल्म बानायनाय जादों मोसा होननाय नोंथांमोना नुबाय जानो हागौ बे सावथुनावनो बिथां जोंनि बर'नि मुंदांखा फावखुंगुर बिथाङा दा लिंसारा दंमोन आरो फावखुंग्रियावहाय आब' फुजि दंमोन ओमफ्राय आरो सेकेन्ड लिड रलावहाय बे जायबा मेगन बेखेवाब्लानि एक्टर बिबेक गयारि ओमफ्राय बेनि को एक्टराव आं दंमोन आरो जों साब्रैजोंमोन बे सावथुनाहाय थेंक इउ जोबाखै र' नोंथांजों लोगोसे दङ मोसाग्रा हिन्जावसा सानै हौवासा सिगां समाव नुदोंमोन जोङो हिन्जावसायल' थाफायो नोंजों दा हौवासाबो लाफाबाय सोरनि खावलायनायाव सोरनि आइडियायाव थाफानाय हौवासाया नों लाबोदों औ माने जोंना डान्सआव होननाय बायदि जायो माने जेसेबां सुबुङा बांसिन जायो अब्लाना जोङो डान्सआव एसे क्रिएटिभिटिखौ बांसिन लाबोनो हायो जिथिया हिन्जावसाफोरल' मोसायो अब्लाना नायग्राफोराबो एसे खाबजाया जायो बेखौ आं औ अडियन्सआ एसे बर जायो बेखौ एसे निजिनो हमदांनो हानानै एबारहाय सासे हौवासा जोंनि टिमावहाय एड खालामनोसै होननानै बिथां फंबायखौहाय एड खालामनाय जादों स्मार्ट गार्ल जोबोद स्मार्ट हिन्जावसा साक्सेस जागोन उनाव फिउचार दं थेंक इउ भेरि माच Sudem Sona अके थेंक इउ भेरि माच मा नाममोन बाबुना मा नाम ओरै फै मा नाम बाबुना मा नाम Good evening everyone आंनि मुङा दिमासा बसुमतारी आं बेसिकेलि नारायणपुर जायो जोंना नारायणपुर एरिया गर्ल्स ओमफ्राय मा खालामो ओरैनो गिबियावनो गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो बावहरग्रोनाय थाबाय लोगोसेनो रोजा साबायखर गासैबो रायजो राजा अडियन्स नोंथांमोन बेयाव नुजाथिफैनो हानायनि थाखाय ओरैनोथ' आङो दा एजुकेसन क्वालिफिकेसन होनोबा HS कमप्लिट खालामबाय खिन्थु रिजाल्टखौ मोनथ'वाखै ओमफ्राय लोगोसे मडेलबो आं सासे मडेल फार्स्ट अफ अल आङो 2020-25 स्टार्ट खालामदों बे मडेलिं जार्निखौ ओमफ्राय दा आंनि गिदिरसिन टाइटेल होननानै बुङोबा ग्रेन्ड नर्थ इस्ट 2023 ओमफ्राय रिसेन्टलि मिस्टार डिभाइन इन्डिया 2024 आरोबाव बेबायदिनो गोबां फिसा टाइटेल दङ आंनि हबिसखौ बुङोब्ला बेरायनानै मोजां मोनो मोसानानै मोजां मोनो बेनो थेंक इउ स' माच मा नाममोन फंबायना मा नाममोन दैमासा बसुमतारी भेरि गुड स्मार्ट बय योर फिउचार इज ब्राइट ओरै फै जारौ ओरै फै एसे बाथ्रा बुंनोबो सिखायनांगोन दे मोसानायल' जोबा जानाय नङा बाथ्रा बुंनोबो सिखायनांगोन नङाबा नोंसोर जुनियर आर्टिस्ट जानानै थांगोन दिना Sudem Sonaया एक्ट्रेस जागोन
गोजौआव थांगोन नोंसोरो जुनियर आर्टिस्ट जानानै थाबाय थागोन स्मार्ट जा ओरै फै ओरै फै ओरै फै मा नाम सोरजिता बर' मा खालाम हबिफोरा मा खालामनो मोजां मोनो डान्स डान्सल' ओमफ्राय मा आरोबाव इदि बेरायनानै मोजां मोनो ओमफ्राय सोर लाबोनाय मोसानायाव सोर लाबोनाय सनियाया फैग्रोयोमोन आरोना ओमफ्राय बियो जों गामि खाथिनि नालाय ओमफ्राय इजों मोसाग्रा सासेया हाबा जाबाय माने ओमफ्राय बि थांबाय नालाय आंखौ लिंना लाबोबाय बियो अदालबारि सानैबो अके भेरि गुड आंना सनिया बसुमतारी आं मोसानानै मोजां मोनो इदिनो बेरायनानै आंना मोसानाया बोसोरथाम बोसोरब्रैसो जानाय औ आब'जोंनो आब'आ लाबोदोंमोन आरो भेरि गुड स्मार्ट जा एक्ट्रेस जानो सोलों निजेबो गोजौआव थांनो नाजा अके क्रिएटिभ जा क्रिएटिभ मालायनिखौ कपि खालामबाय थानो नाङा